सेंग्रा सिख्लानि फरायसा फरायसुलिनि आफाद हिसाबै थुनलाइ आफादखौ 1952 मायथाइयाव थुनलाइ आफादा जोनोम जादों। 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों आरो जों जोनोमनि उननिफ्रायनो बर' रोंदों। गुबुन गुबुन हारि माहारिनि रावनि जायफोर थुनलाइ आफाद दङ आरो आसामाव आं मुं लानो नागिराखै आसामनि जाय देरसिन थुनलाइ आफाद जाय हारिनि रावा दिनै क्लासिकेल लेंगुवेज मोनहैबाय, जाय हारिनि रावा दिनै सिडुलाव दङ, जाय हारिनि रावा दिनै आसामनि सरकारि राव अफिसियेल राव, बे हारिनि थुनलाइ आफादनि जथुम्मायाव आं बिथांमोनखौ थाबथानो नागिराखै, किन्तु बिथांमोननि मेल मिटिंआव बेबायदि अपेन सेसनाव 50निफ्राय 150 जननि बारा रायजो राजाफोर थाया आरो दिनै बर' थुनलाइ आफादनि बक'नि जथुम्मायानो, दैमु नगरनि जथुम्मायानो, खालायसि फोथार पाटगाव क'क्राझाराव जानाय जथुम्मायानो, बासुगाव जानाय जथुम्मायानो, आंनि जिउआव फरायसा समनिफ्राय दिनैसिम थुनलाइ आफादाव जेसेबां आं बाहागो लानो थाखाय खाबु मोनदों, हाजार हाजार आइ आफा रायजो राजा बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव फैयो आरो बेनि मोनसे मोजां बिथिङा बेनो मोनसे जारिमिन जे बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि आत्मा, बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि जिउ आरो जाय थुनलाइ आफादनि गेजेरजों जयभद्र हाजो, सनाराम फावसोनिफ्राय जागायनानै जगेन्द्र कुमार बसुमतारी बिजोंनि फायथि जाय बर' मिडियाम गायसननायनि थाखाय खामानि मावदोंमोन, बिनि उननि समाव बिनेश्वर ब्रह्म, बिनि उननि समाव बिग्राम बर', बिनि उननि समाव ब्रजेन्द्र कुमार नार्जारी, ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म, बिनि उननि समाव दिनै फैयै फैयै तरेन बर'निफ्राय जागायनानै मानगोनां थुनलाइ आफादनि दानि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, बे भेटेरेन, बे गागि थुनलाइगिरि, लिरगिरि आरो थुनलाइ आफादखौ दैदेनग्रा बेबायदि गिदिर गेदेमा सुबुंनि नेतृत्वआव बर' हारिया दिनै बे आफादाव सफैदों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजाफोर 100 बोसोरनि जारिमिन जुदि जोङो नायफिननांगौब्ला जोंनि बांलाया पाब्लिसियारमोन, मानगोनां स्पिकारा बर' हारिनि जारिमिनखौ बेखेवदों, 12,000 बोसोर बैसोनि गोलाव जारिमिनखौ बेखेवदों। आं बै समसिम थांनो नागिराखै, अन्थाइ मुगायानो जा, प्लान्टिस्टनि जोंनि रायजो खुंनाय, कामरुपायाव जोंनि रायजो खुंनाय, बे बिथिंसिम आं थांनो नागिराखै। नाथाय थांनाय उदांस्रिनि सिगां बिबार मुगानि सम, अलंबार मुगानि समनिफ्राय लानानै दि कसारि सिलेबन सिडनि एन्डेलनिफ्राय जागायनानै बे 100 बोसोराव बर' हारिनि राव, बर' राव, जि रावनि गेजेरजों बर'आ आइडेन्टिटि मोनबाय, जाय रावा हाजार हाजार बोसोराव बर' हारिनि, बर'नि खुगायाव, बर'नि जिउ खुंनाय, संसार जानायनि जिबनाव सोरनिबा नङा सोरनिबा खुगायाव थांनानै दङमोन, बे गोमालाङाखैमोन। जायगा जायगा जोङो बर' राव रायज्लायनो मावगारदोंब्लाबो, माखासे रावनि डमिनियनाव जोंनि एसोसिएसन जानांदोंब्लाबो बर' रावा गोथाङै बबेबा खनायाव, बबेबा गामियाव जोंनि आबायाव, जोंनि आयंआनो बिथांमोननि खुगायाव गोथां राव हिसाबै थांनानै दङमोन आरो जाय हारिनि रावा गोथां बे हारिया अरायबो गोथां आरो बेखायनो सासे रावनि पण्डित, सासे लिंगुइस्ट गणेश एनजिबि बिथाङा बुंदों जे जाय हारिनि रावा गोथां बे हारिया मालाबाबो थैनायनि बाथ्रा गैया आरो बेखायनो जोंनि जि गोमानाय जारिमिन 1854 1853 मायथाइयाव कसारि किंडम जोबनायनि उनाव बिनि सिगाङाव महेन्द्र दानबनि सम, बानराजानि सम, नरकासुरनि सम, बे समनि थासारियाव गोबां माखासे डाइनेस्टिफोरा थांबाय, डाइनेस्टिया फैदों, राजानि परियाला जोबदों, जोंनि रायजो खुंनाय राजलाफादा जोबदों, किन्तु दिनै उदांस्रिनि उनाव दिनैनि 1947 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइनि जुदि जारिमिन लिरनांगौब्ला बर' हारिनि
दिनै थारैनो बाख्नायथाव बरायथाव आरो बे जारिमिनखौ इसेबां खम समनि गेजेराव बर' रावा 80 सिजिलाव मोनहैनाय 2003 नि गोरोबथा बायदियै बर' रावा 2020 नि सुक्ति बायदियै आसामनि लोगो सरकारि राव महरै दा आसाम अफिसियेल लेंगुवेज जि एक्ट दङ 1960 बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै जि मर्यादा मोनबाय आरो बे मर्यादानि आधाराव लोगो सरकारि राव एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज मर्यादानि आधाराव 8 सिडिउलनि मर्यादानि आधाराव रिकगनिशननि आधाराव दिनै बिश्वजित दैमारि बिथांनि नेतृत्वआव आसाम बिधान सभायाव बर' रावखौ लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टआव आरो बे लेजिस्लेटिभनि बिजनेसाव दिनै बाहायनायनि मोनसे खाबुखौ दिनै मोननो हादों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन राजा महाराजानि सभा जोब्बाय रायजो खुंनायनि थासारिया जोब्बाय जोंनि रायजोआ दंमोन राजलाफा दंमोन बे सेप्टारा जोब्बाय आरो उदांस्रिनि उनाव दिनै बर' हारिनि आफादफोरनि मोनसे डाइनेस्टि किन्तु डाइनेस्टि होनना बुङोब्ला मोनसे खोथाया फैयो राजानि फिसाया राजा जागोन राजानि फिसाया राजा जागोन डाइनेस्टि आफ्टर डाइनेस्टि बेयो मोनसे सिस्टेमाव फैयो किन्तु दिनै भारत देशआ गणतान्त्रिक देश आरो भारतआ गणतान्त्रिक देश जानायखाय जोंनि आफादफोराबो गणतान्त्रिक पन्था पद्धति नीति आदर्शजों सोलियो आरो जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जिखि आफाद जाया मानो माहारिया जायखौ फिट होननानै सानो माहारिया जायनो नेतृत्व होयो बिसोर बे आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि दैदेनगिरिनि नेतृत्वखौ होयो आरो बेखायनो दिनैनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि डक्टर सुब्रत नार्जारि नीलकण्ठ गयारि बिथांमोना थांनाय बोसोराव जि मजबुत खामानि मावबाय बर' थुनलाइ बर' हारि बर'नि राव बर' मिडियाम जि मोनसे लेभेलाव बिथांमोना मेंनाय गैयाजासे खामानि मावदों दिनैनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों बिथांमोनखौ साबायखर बावनानै गोबार आखाइ खबना होनांगौ आं बयखौबो खावलायबाय आरो बिथांमोना खामानि मावलांबावनांगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन गोबां माखासे थासारि थांबाय गोबां माखासे गोदान गोदान जेंनाया जोंखौ काउन्टार खालामदों आरो बे थासारिफोराव माखासे जोंनि गुबै जेंना इस्युसफोरा दिनै रिजल्ट जाबाय नाथाय दाबो दिनैबो जोंनि माखासे गुबै इस्युस आरो जेंनाफोरा जोंनि मोखाङाव गसंनानै दङ दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन दिनैनि बे मेलनि गेजेरजों आङो साफ्रोमखौबो खावलायगोन बर' रावा दिनै बिश्व दरबाराव प्रतिष्ठा जाबाय बर' रावा थैनायनि बाथ्रा गैया राव फेहेरनायनि बेलायाव बर' थुनलाइ आफादा मेंनाय गैयाजासे खामानि मावदों लोगो लोगोनो बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय बोसोराव बोसोरसेयाव 16टा आसामनि सेन्टाराव सराइदेवआवनो जा जोंनि गुबुन गुबुन जायगायाव साउथ कामरुपआव हजायाव गुबुन गुबुन जिल्लायाव 16टा सेन्टाराव जोंनि मास्टार डिग्री खालामनाय जायफोर स्कलारफोर दङ 32 जन टिचार एपइन्टमेन्ट खालामनानै जोङो राव फोरोंनायनि थाखाय सेन्टार खुलिनानै खामानि मावदों आरो बे बिथिङाव सामाजिक दिगखौ जुदि नायोब्ला आङो जे देग्लाय बोसोराव जि जिल्लायाव मिटिं जादों बे जिल्लायाव आं खौरां लादों जे रावखौ सोलोंनो हादोंना हायाखै सोलोंनायाव मा उसुबिदा जादों आरो थांनाय समाव आरो दिनैबो जोंनि समाज जोंनि संसार जानायाव मोनसे बिसास दङ जि ओनसोलाव बर'खौ मोजाङै रायज्लायनो हायाखै बर' रायज्लायनो गोसो सोलोंनो गोसो बुजिनो गोसो बे मानसिफोरा मालाबा गामियावनो सिद्धान्त लायो न'खराव थांखि लायो जोंनि गामियाव देग्लाय बोसोराव बर' गोरों बिहामजो जोङो लाबोदों आरो बे बर' गोरों बिहामजोआ लाबोनो फैनानै जोंनि गामिनि मानसिफोरखौ बर' राव रायज्लायनो थाखाय फोरोंदों किन्तु बेबायदिनो गोबां बिहामजो लांबाय मेलाव आं खौरां लादों नोंसोरनि गामियाव जादोंना जायाखै नोंसोरनि ओनसोलाव जादोंना जायाखै बिहामजोखौबो लाबोदों सासे नङा सानै साथाम साब्रै आरो बे बिहामजोआ फैनानै साननैसो रायज्लायदों 2-3 मास रायज्लायदों बिनिफ्राय सोलोंदोंबो आरो लासै लासै बिहामजोफ्रा थाङै थाङै बै जायगायाव जि राव रायज्लायो जि भाषाया सोलिनानै दङमोन बे भाषाखौनो बिथांमोनाबो बजबनानै गावनि बर'
दा बेखायनो मानगोनां रायजो राजाफोर नाजानाया दङ मोनसे समाव बर' राव रायज्लायनो लाजियोमोन बर' राव रायज्लायब्ला जोंखौ मुगैयोमोन बर' राव खोनायोब्लानो जोंखौ बुङोमोन ग्रामारलेस द'आं भाषा होननानै बुङोमोन खिन्थु दिनै जोंनि ग्रामार जोंनि जि स्पकेन जि बर'नि जि जोंनि माने जिखिनि टिउनफोर दङ जोंनि जिखिनि फनेटिक्सफोर दङ प्रिफिक्स दङ साफिक्स दङ जिहेतु आङो सासे लिटारेसिनि स्टुडेन्ट आंबो इंराजि लिटारेसिनि फरायसा हिसाबै आरो लिंगुइस्टिक साबजेक्टखौ लानानै फरायदों हिसाबै रावनि सायाव आंबो फरायनो आरो सोलोंनो थाखाय सुबिदा मोनदों दा बेखायनो जों बयबो मिथिगौ इंराजि रावा मुलुगनिनो मोनसे पावारफुल राव डमिनेन्ट राव इंराजि रोंनाया कम्पालसरि नङा खिन्थु इंराजिखौ रोंनांगौ इंराजि रोङाबा नों थैगोन इंराजि रोङाबा नों बन्चित जागोन इंराजि रोङाबा नों समस्त जिबनानो आसखान्दा जागोन बेबायदि नङा दिनै बुहुमनि बयबो मानसिफोरा गावनि बिमानि रावखौ रायज्लायनानै जाय गावनि बिमानि राव गोदैसिन राव बुहुमनि साबसिन राव आरो जि रावखौ लानानै बड'फाया बुंदों जे बर' रावा जोंनि बयनिख्रुइ गोदैसिन राव आरो बे रावानो जाबाय बर' बिमानि राव आरो बेखायनो मानगोनां रायजो राजाफोर दिनैनि समाव बर' रावखौ लानानै जोंहा सानफिननांगौनि बाथ्रा गैया इंराजि रोंनाया नोंनि गोसोनि बाथ्रा नोंनि मेलेमनि बाथ्रा आरो भाषा सोलोंनाया कुनु अयनाय नङा खिन्थु बिमानि रावा जोंनि आंगोनि राव गावनि बिमानि रावजों जोङो जोंनि हारि दानायनि खामानिखौ मावनांगौ दा बेखायनो जोङो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन बिथिङाव थांनो थाखाय इंराजि रावखौ जोंनो नांगौ बेखौ जों सोलोंनानै लागोन आरो दिनै जोङो सोरबा आमेरिकान सोरबा इंराज बायदि इंराजि बुंनायनि गोनांथि गैया जोङो गावनि टिउन गावनि जोङो बिथिंजों जों इंराजि बुंनो हागोन